आंनि नामा पद्मा मुसाहारि आङो चिरां जिल्लानिफ्राय आं 2023 आव फायर टेक्नोलॉजी एंड सेफ्टी इंजिनियरिंग ग्रेजुएशन खालामदोंमोन इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियरिंग एंड साइंस इंदौर मध्य प्रदेशनिफ्राय बिनि उनाव आङो थ्रू कैंपस प्लेसमेंट जयपुर एयरपोर्टआव एविएशन सेफ्टी टेक्निकल एयर साइड टीमजों आङो 1 बोसोर मावदों बिनि उनाव आङो फरायनायखौ गाराखैमोन आङो नाजादोंमोन मोनसे सिक्योर जब बा न'नि खाथियाव बा आंनि जे ड्रीम दंमोन टू गेट अ प्लेसमेंट इन हाइड्रोकार्बन सेक्टर जेखौ आं फरायबाय थानाय समाव टारगेट खालामदोंमोन आं मोनसे हाइड्रोकार्बन सेक्टराव फायर सर्विस टीमजों सर्व खालामनो थाखाय फर फायर सेफ्टी बेखौ आङो नाजाबाय थादों साख्रि मोननायनि उनावबो बेनि थाखायनो आं फरायनायखौ गाराखै आङो 2024 आव ऑल ओवर इंडिया जे परीक्षा जादोंमोन फॉर फायर सर्विस डिपार्टमेंट बस फायर सर्विस सेक्शन बेयाव सीनियर इंजीनियरनि जे पोस्ट ओंखारदोंमोन बेयाव आङो एग्जामाव मोनसे सीट सिक्योर खालामनानै दा आङो प्रेजेंटली फायर इंजीनियरनि हिसाबै आङो ऑयल इंडिया लिमिटेडआव मावगासिनो आरो लोगोसे आङो ऑयल इंडिया लिमिटेडआव आङो फर्स्ट फीमेल फायर फाइटर बा फायर इंजीनियर होनजायो ऑल ओवर इंडिया ऑयल इंडिया लिमिटेडनि अंडराव आरो आङो 2023 आवनो ग्रेजुएट जानाय बिनि उनाव मेला सिख्लाफोरा जाय परसिउ खालामनो नागिरदोंमोन कैरियर अपरचुनिटिसफोरखौ डिस्कवर खालामदों मिथिनो फैदों फायर सर्विस बा बेबायदि मोनसे कैरियर अपरचुनिटि थायो होननानै बिसोरो आंनिफ्राय माने गाइडेन्स लानानै बिसोरो आंनि कलेजाव उनाव जइन खालामनाय जादों आरो दा आङो दा ऑयल इंडिया लिमिटेडआव एज अ फायर इंजीनियर फर्स्ट फीमेल फायर फाइटर ऑफ ऑयल इंडिया लिमिटेड आङो बे हिसाबै दा साख्रि मावनाय जागासिनो दा इशुआ बे जादों कि दा रिसेंट इयर 2026 आव सासे सिख्ला शिवांगी सोनवाल होननाय बियो एनएफएससी नागपुर जायखि होम मिनिस्ट्रीनि अंडरनि मोनसे प्रिमियर कलेज बेनिफ्राय फायर इंजीनियरिंनि डिग्री लानानै फैदों दा फार्स्टआव बे जादों कि होम बे सीएमनि जे अफिशियल हैंडल्स बा पोर्टल्स दङ बेयाव हेडलाइना ओंखारदोंमोन शिवांगी सोनवाल एज फर्स्ट फायर फाइटर बा फायर इंजीनियर फ्रॉम एनएफएससी नागपुर क्वालिफाइंग फ्रॉम एनएफएससी नागपुर बिलोंगिंग फ्रॉम आसाम डोमिसाइलनिफ्राय फर्स्ट फीमेल फायर फाइटर फायर इंजीनियर किन्तु बेखौ फार्दार मिडियायाव बेयो कम्युनिकेट जागासिनो बा नेक्स्ट बिनि जे पोस्ट ओंखारदों इभेन मोनसे मिनिस्टर जोंनि आसामनि सासे गिदिर मिनिस्टारनि जे सशियेल मिडिया पोर्टल दङ अफिशियल हैंडल बेयाव बियो पब्लिसाइज जादों कि बियो आसामनि बा नर्थ ईस्टनि बेयाव क्लियरलि मेंशन दङ नर्थ ईस्टनि फर्स्ट फीमेल फायर फाइटर होननानै बेखौ आङो रं होननो नागिरो खारन आङो बे प्रेक्टिसाव लास्ट 2023 निफ्रायनो आं बे प्रेक्टिसाव दङ 1 बोसोर आङो सेफ्टियाव दंमोन किन्तु बिनि उनाव आङो शिफ्ट जानानै एज अ फीमेल फायर फाइटर आङो इन्डास्ट्रियाव प्रेक्टिस खालामगासिनो दङ आंना बेनो कि बिनि आवगोलावबो जोङो ओंखारनानै माने इन्डास्ट्रियाव एज अ फीमेल फायर फाइटर जोङो प्रेक्टिसाव दङ मा खारनाव बेबायदि जादों बेखौ होनजायो कि बेनि न'आव जे थांनानै इन्टारभिउ होनाय जादों बेयो इन्टारभिउआव एनएफएससी नागपुर बेखौ मेंशन खालामनाय जादों फर्स्ट फीमेल फायर फाइटर फ्रम एनएफएससी नागपुर क्वालिफाइ खालामनाय होननानै आसामनिफ्राय किन्तु बेनि जे हेडलाइन्सफ्रा होनाय जादों जेखौ कि मानसिफ्रा मेनलि फरायो जेखि पब्लिसाइज जायो हेडलाइन्स मेनलि बेयाव बिसोरो मेंशन खालामदों कि एनएफएससी नागपुर नङा बिसोरो मेंशन खालामदों फ्रम आसाम आरो अफकोर्स अफिशियल हैंडल्स जे मिनिस्टार्सफोरनि बेखौ मास फलोइं थायो बिसोरनि हैंडल्सआव बेयाव अफिशियली ओंखारनाय माने बयबो फरायो बेयो मा खालामगासिनो मोनसे मिसकमिउनिकेशन खालामगासिनो कि आसामनिफ्राय आवगोलाव रावबो फीमेल फायर फाइटर ओंखाराखै होननानै आं आवगोलाव ओंखारग्रोनाय आरो बिनि उनाव आङो मेरला हिन्जावफोरखौ गाइड खालामदों आंनि कलेजनिफ्रायनो बा बेलेग गुबुन कलेजनिफ्रायनो आङो सिनायनाय सानै साथामसो हिन्जाव दङ जाय बिनिफ्राय आवगोलाव ग्रेजुएट जानाय दङ बिसोर आंनि टाचावबो दङ आरो बिसोरबो इन्डास्ट्रि प्रेक्टिसाव दिनै फैबाय टाटा बेबायदि जिंदल स्टील बेफोरजों मावनाय दङ दा आरो आं दा एट प्रेजेंट आंनो निजे 2 बोसोर जाबाय कमप्लिट जाबाय आङो ऑयल इंडिया लिमिटेडआव मावगासिनो आरो जोङो बेयाव नट अनलि इन्डास्ट्रियल फायर बा इमारजेन्सि बा एक्सप्लोजन हेन्डल खालामो जोङो लोगोसे जोङो पब्लिक फायरबो हेन्डल खालामो फर पब्लिक सार्भिस जोङो बेयाव मानि लक सोरबानि पब्लिक एरियायाव माबा हाजार्ड जादों माबा मोनसे अराउन्ड लाइक सेफ्टि हाजार्ड ओंखारदों फायर रिलेटेड बा एक्सप्लोजन माबा मोनसे बेबायदि केस जादों एग्जाम्पल जोंनि खारसांनि ब्ल'आव जेखि 1 मास सोलिदोंमोन बेयावबो जोङो लागिनानै दंमोन आङो आंनि मेल कलिग्स जेखि फायर डिपार्टमेन्टआ मोनसे मेल डमिनेन्ट डिपार्टमेन्ट जों फरायनायावबो जेला जों फरायगासिनोमोन बियो बिराद प्रिभिलेन्टमोन इट वाज
was very visible to me कि बेयो मोनसे मेल डोमिनेट डिपार्टमेंट बाट जोङो फिमेल जे आंनि कलिग्स दङ बा आं जोङो बेखिनि बोसोराव शोल्डर टू शोल्डर जोंनि मेल कलिग्सफोरजों मेरला फायर इन्सिडेन्ट्स वगैरह प्रेक्टिसाव हेन्डल खालामबोनाय दङ बेनो आंना स्टेटमेन्टआ कि शिवांगी सोनवाला आसामनि बा नर्थ इस्टनि फर्स्ट फिमेल फायर फाइटर बा फायर इन्जिनियर नङा बिनि आवगोलबो गुबुन हिन्जावफोर ओंखारबोदों आंनो निजे 2023 आव ग्रेजुवेट जाबोदोंमोन जों बयबो मिथिगौ दानि दिनाव सोरबा जुदि माबा मोनसे सार्च खालामनोबा मा खालामो बे माबाया गुगल खालामो राइट दा गुगलनि सार्च इन्जिना हाउ इट्स माने ट्रिगार्ड माबोरै बियो वर्क खालामो नोंना जे हेडलाइन्स थागोन मागोन बिनिफ्राय बियो मोनसे जेस्ट बहनगोन आरो नोंनो रिजल्टेन्ट होगोन Personally, it will give me a career impact and those who graduated आवगोलाव ग्रेजुवेट जादोंमोन खारन बियो मोनसे टेगलाइन थाबाय कि बियो एन्टायर नर्थ इस्ट बा आसामनि फार्स्ट होननानै career impact बयबो जोङो हार्ड वर्क खालामदों जोङो माने आवगोलाव नट अनलि हार्ड वर्क जोङो फरायनायाव हार्ड वर्क प्लस जोङो इन्डास्ट्रि प्रेक्टिसावबो मेरला माने बेबायदि बिकज फायर फाइटिं इज वाट नों बेयाव नोंनि लाइफखौ केयार खालामा यु आर जस्ट जम्पिं अफ इन अ हाजार्ड नोङो बेयाव मा खालामगासिनो नोङो सामनेवालानि केयार खालामदों नोङो बेयाव नोंनि बेनिफिटनि थाखाय माबाया नोङो इरेसपेक्टिभ अफ युवर सेफ्टि नोङो सार्भ खालामगासिनो टुवर्ड्स पाब्लिक आरो नोंनि जेराव नोङो माने अर्गेनाइजेसनाव प्रेक्टिस खालामगासिनो स' अल दोस हार्ड वर्क बे बोसोर हार्ड वर्क खालामनाया बियो मोनसे नल जागोन आरो प्लास बियो मोनसे रं इनफरमेसन पाब्लिकनि सिम थांगोन आरो सोरबा जुदि गाबोन सार्च खालामगोन सोरमोन आसामनि बा नर्थ इस्टनि फिमेल फायर फाइटारा बे जि पस्ट दङ बे जि हेडलाइन्स दङ निउज मिडियानि जे हेडलाइन्स दङ बेफोरो बे सार्चखौ मा खालामगोन माने इम्पेक्ट खालामगोन देन पिपल विल हेभ दिस रं आइडियोलॉजी कि आसामनि फार्स्ट फिमेल फायर फाइटारा शिवांगी सोनवालमोन सो दैट रं मिडिया कम्युनिकेशन बा पब्लिसिटी आई एम नट सपोर्टिं दैट फोसावैनि जाहोना बेनो कि आङो सेफ्टियावमोन कारण सेफ्टियाबो फायरनि मोनसे पार्ट आंना अलवेज आंना मोनसे ड्रिममोन कि आङो फायर सार्भिस बिकज आंनि फादाराबो फायर सार्भिसावनो मावबोनाय आंना अलवेज मोनसे टार्गेटमोन कि आङो फायर सार्भिसखौनो सार्भ खालामनो फर ससियेल कज आङो सेफ्टियाव होजादोंमोन आङो केम्पास प्लेसमेन्टआव आङो एभिएसन सेफ्टि जेखि आंनि ड्रिम जब नङामोन बा आंनि ड्रिम केरियर नङामोन बेयाव आं थांनांदोंमोन खिन्थु कम्पानिनि पलिसिया बे जायो कि जोङो 1 year नङाबा जेरावबो ओंखारनो हाया बेखायनो आङो 1 yearनि उनावसो आङो फार्स्ट एग्जाम होदों आरो बेयावनो अल अभार इन्डियानि एग्जामाव आङो मोनसे सिट बेक खालामनानै आं बेयाव फैफिनदों बेयो आंनि ड्रिम केरियरमोन आं बेखौ मोनबाय दा आंना बे टाइमाव जेला आङो ग्रेजुवेट जादों आं बेफोराव माने बारा फोसावसारनायाव बारा माने इन्टेन्सिफाइ खालामाखै खारन हेला आंना टार्गेटआ बेनोमोन कि आं माबोरै मोनसे बेबायदि आंनि ड्रिम केरियर जेराव आं कि फायर सार्भिसनि थ्रुयै पाब्लिक सार्भिस होनो हायो बेखौ आं माबोरै सिकिउर खालामनो हायो बेखायनो आं बारा बेफोराव ओंखारसावाखैमोन आरो आं बेबायदि कि आं बारा पाब्लिसाइज खालामनायाव माने माबाया आङो खालि बेमोन कि आङो हार्ड वर्क आरो खालामनो आरो आं फरायनायाव बे टाइमाव खारन आं एग्जामबो होबावगासिनोमोन बेखायनो आं बेफोराव बिजि दंमोन बेखायनो आं एफा बेबायदि मिडिया पाब्लिसिटि बेबायदियाव आङो ओंखारसावाखैमोन हेला आङो बेनो अपिल खालामो कि जुदि इन केस माबा मोनसे लिरदों बा माबा मोनसे स्टेटमेन्ट होदों इन फ्रन्ट गभर्नमेन्ट बा माबा मोनसे मिडियानि आवगोलाव बे बुस्थु कि बियो एनएफएसि नागपुर जेखि मोनसे कलेज फायरनि बिनिफ्राय फार्स्ट आसामनिफ्राय फिमेल फायर इन्जिनियर फायर फाइटार हिसाबै ओंखारदों बे एनएफएसि नागपुरनिफ्रायसो फार्स्ट बेखौ बियो मेनसन